Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ दा जायफ्रा आसाम पुलिस केन्डिडेट गोबां नेगासिनो दंमोन नोंथांमोननि थाखाय स्पेशल भिडिअ दा नोंथांमोननि कमेन्ट्सआ बयबो लिरनांगोन Bodo Info official होननानै दा लोगोफोर फाइनाली 4000 नि बारा भेकेन्सि 10 पास जानाय लोगो लोगो कनस्टेबलआव आरो डिग्री पासफोरा नोंथांमोना कनस्टेबलआव हासे हानानैबो एसआइ लेभेलाव हागोन दा बेनि सायाव आपडेट लाबोदों दा आसा खालाम नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार आरो जायफ्रा चेनेलाव गोदान नोंथांमोना साबस्क्राइब खालाम बेनिफ्राय कमेन्ट्सआ दिनैना जास्ट नोंथांमोना Bodo Info official लिरनो हागोन ओके बेनो जाबाय आसाम पुलिस लाभार्सफोरनि थाखाय स' बिदिब्ला जों थांनिफ्राय अफिसियेल वेबसाइटआव बेनिफ्राय जों डिसकास खालामगोन माबायदि सिस्टेमाव साख्रि ओंखारगोन जेब्ला नोंथांमोना अफिसियेल नटिस फैयो बेयावनो मोनगोन दा अफिसियेल डेट ओंखारखाबाय नोंथांमोना मोनसे टेन्टेटिभ मोनदों बेनो जाबाय 10 सेप्टेम्बर जानाय लोगो लोगो 4000 नि बारा भेकेन्सि आसाम पुलिसाव हमना ला मिनिमाम कनस्टेबलनिफ्राय एसआइ लेभेलसिम नोंथांमोननि पोस्टआ जेराव हिनजावफोर हौवाफोर गासैबो हागोन आरो बैसो होनोब्ला स' नोंथांमोननि बैसोआ मिनिमाम 18 इयार्स जानाय लोगो लोगो कनस्टेबल एभिइउबिआव स' नोंथांमोना हायो दा बेनो जाबाय जोंहा डेट ओंखारखाबाय बेनो जाबाय 10 सेप्टेम्बर अके 10 सेप्टेम्बर जानाय लोगो लोगो नोंथांमोना हासिगोन कनस्टेबल लेभेलाव दा जोंहा आगस्टआव बुंदोंमोन सिगाङाव नाथाय गभर्नमेन्टनि खोथा बेफोर गासैबो एभिइउबि कनस्टेबलाव नोंथांमोना हाथारसिगोन कमान्ड'आव हासिगोन दा एभि कमान्ड' बेनिफ्राय एभि कनस्टेबलाव 10 पास जानांगोन आरो एचएस लेभेलनिबा नोंथांमोनहा इउबि पस्टआव हागोन आरो जुदि नोंथाङा इउबिआव नोंथांमोना खालामनानै कनस्टेबल खालामनो सानदोंबा एचएस पास जानांगोन अब्लानो हागोन जेबो पार्सेन्ट बेयाव नाङा आरो जायफ्रा डिग्री पास नोंथांमोना गासैबो पस्टआव हागोन नाथाय बैसोनि सायाव थागोन एभिइउबि कनस्टेबल बेनिफ्राय एसआइ कमान्ड' आरो एसआइआवबो हागोन जुदि नोंथांमोना 18 इयार्स जाबायबा स' बेनिफ्राय नोंथांमोना कनस्टेबलाव 18 निफ्राय 30 इयार्स बेनिफ्राय एसआइआव नोंथांमोना 31 इयार्ससिम मोनो नाथाय एसआइआव स' नोंथांमोना मिनिमाम बैसोआ 20 इयार्स जानांगोन 18 इयार्सआ हानाय नङा दा एभि होनोब्ला नोंथांमोना 10 पास जाबानो हागोन जेबो पार्सेन्ट नाङा जेबो प्रब्लेम गैया नोंथांमोना एक्सट्रा सार्टिफिकेट गैयाब्लाबो स' नोंथांमोना हायो एभि कनस्टेबलाव स' बेनिफ्राय एसआइ होनोबा 300 नि बारा थानो हागौ पस्टआ मानोना कमान्ड'आव गोबां फिलआप जायै दङमोन एभि कमान्ड'आवहाय आरो इउबिबो थागोन थ' नोंथांमोना डिग्री पास खालामनो हागोन आरो बे कनस्टेबल लेभेलाव 3000 नि खाथियाव थाहैगोन जेराव नोंथांमोना हिनजावफोर हौवाफोर गासिबो बेयाव इलिजिबल जागोन जायनि क्राइटेरिया गोरोबो स' बेनिफ्राय बाथ्राया बेसो नोंथांमोना 10 डेटखौ मिथिखाबाय सेप्टेम्बराव दा बाथ्राया जाहैबाय नोंथांमोना प्रेक्टिस थ' नोंथांमोना प्रेक्टिस खालामनांगोन ओरैनो दाथासै नोंथांमोना रानिंखौ हमना ला सेप्टेम्बराव अक्ट'बराव जुदि एप्लाइ जोबहैयोब्ला स' नोंथांमोननि रिलिया नभेम्बर डिसेम्बर जानुवारि गेजेराव जाहैनायनि चान्सआ थागोन मानोना जोङो एडमिट इसु खालामनो गोबां टाइम लायो स' बेखायनो नभेम्बर डिसेम्बर जानुवारि बे दान मोनथामनि गेजेराव मोनसेनाव मोनसे जानायनि चान्सआ दङ स' बेखायनो गोबां टाइम दङ स' दानिफ्रायनो प्रेक्टिस खालामखादो आरो नोंथांमोननि नेनाया जोबसिगोन बेनो जाबाय आसाम पुलिसाव गोबां नेदोंमोन दा नोंथांमोना जास्ट प्रेक्टिस खालामखादो जेराव नोंथांमोना बे 32 मिटार्सखौ ओरैनो खारनो हानाय बायदि स' नोंथांमोना एक्सेलेन्ट थांनो नाजा बेनिफ्राय फिजिकेलाव नोंथांमोना मोजां हमना ला 4.8 गाहाम जायो कमान्ड'आव आरो बेनि सायाव डिटेल्सआ फैबाय थागोन नोंथांमोननि थाखाय दा जायखिजाया नोंथांमोननि खामानिया बेनो जे नोंथांमोना दायो मिथिखाबाय प्रेक्टिसल' खालामनांसिगौ आरो गावखौनो फिजिकेलि फिट लाखादो मानोना काटअफआ गोजौआव थाङो स' बेखायनो 10 डेटखौ नेनांला जास्ट नोंथांमोनाहाय प्रेक्टिस खालामखादो स' दानिया जोंहा सेलेक्सन प्रसेस होनाय लोगो लोगो मिनिमाम जोंहा एसआइ लेभेलाव 20 इयार्स बेनिफ्राय मेक्सिमाम 31 मोनोब्ला स' नोंथांमोना फार्स्टआव एग्जाम होनांगोन एसआइ लेभेलाव नाथाय कनस्टेबलाव फिजिकेल टेस्टआ जायो बेनिफ्राय कमान्ड' लेभेलाव स' साइक' टेस्ट थागोन स' नोंथांमोना बे साइक' टेस्ट पास खालामथारनांगोन कमान्ड'आवहाय एन्ड बेनिफ्राय एभिइउबि कनस्टेबलाव फार्स्टआव नोंथांमोननि फिजिकेल एग्जाम स' बेनिफ्राय नोंथांमोननि माखासे मेरिट बेसिसाव साख्रि दा जायखिजाया नोंथांमोना मिथिखाबाय जेबो टेनसन गैला जास्ट प्रेक्टिसल' खालामदो नोंथांमोनाहाय आरो बे स' नोंथांमोना जाहाथे एग्जामखौहाय मोजां होयो दा नोंथांमोननि एग्जामा जास्ट 50 मार्क्सनि जायोबा हमना ला स' नोंथांमोना जास्ट एग्जाम्पल बेबायदि एन्ड बेनिफ्राय एक्सट्रा जुदि 5 थायोबा बेनिफ्राय फिजिकेला 40 थायोबा जास्ट नोंथांमोननि डिटेल्स बेनिफ्राय एग्जामा 45बो जानो हागौ जेब्ला अफिसियेल नटिसआ फैजोबो अब्ला स' नोंथांमोना गासैबो डिटेल्सखौहाय मोनफिनजोबगोन बड' इनफो इउटुब चेनेलाव स' बेनिमोन लोगोफोर आसा खालामो 4000 भेकेन्सियाव नोंथांमोननि नामा साफा थागोन आसा खालामो नोंथांमोना दिनैनिफ्राय स' प्रेक्टिस खालामगोन दा बेनिमोन आसाम पुलिसनि गोदान भेकेन्सिनि सायाव आपडेट स' नोंथांमोना जायफ्रा चेनेलाव गोदान थ' नोंथांमोनाबो साबस्क्राइब खालामना लानो हागोन बड' इनफो इउटुब चेनेलाव